एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म सारनि बिबुंथि बिथाङा थांनाय 37 नं सिडली विधानसभा समष्टिनि बाय इलेक्शनाव बिथाङा देरहासार जानो हादोंमोन। बिथाङा दा बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बिबुंथि लाखिदोंमोन। बिथांनि बिबुंथिखौ आं होगोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम, बिदिब्ला थिग अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय बुब्लियाव जौगालांनायाव मदद एबा हेफाजाब खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो आरो भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। फैदो बिथां सार बुंनाय बिबुंथिया, बिथाङा मा बुंदोंमोन जों आबुङै मिथियो। टटेल 37,016 मार्जिनाव देरहानो हादों। रायजोफ्रा देरहाहोदों। गतिके रायजोफोरखौ बे आं देरहानाय नङा, बे आं देरहानाय नङा, बेवहाय मित्र जथनि लिडारफोरनो देरहाजोबदों गासिबो। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे जोंनि इउपिपि दलनि आफादगिरि समर बर' सार, बिथांमोनानो देरहादों आरो एजिपिनि प्रेसिडेन्ट बिथांमोनानो देरहादों। गतिके बेवहाय आंल' देरहानाय नङा, बेवहाय मित्र जथानो देरहादों होननानै आं ओनसोलनि मा खामानि बेखौ पर्यायक्रमे गासिबो प्रसेसफ्रा जोबनायनि उनाव पर्यायक्रमे मा मावनाय जागोन बेखौ लकेलि रायज्लायनानै थि खालामनाय जागोन। देरहाबाय नोंथाङा गोबां भट टटेल 37,016 मार्जिनाव देरहानो हादों। रायजोफ्रा देरहाहोदों। गतिके रायजोफोरखौ बे आं देरहानाय नङा, बे आं देरहानाय नङा, बेवहाय मित्र जथनि लिडारफोरनो देरहाजोबदों गासिबो। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे जोंनि इउपिपि दलनि आफादगिरि समर बर' सार, बिथांमोनानो देरहादों आरो एजिपिनि प्रेसिडेन्ट बिथांमोनानो देरहादों। गतिके बेवहाय आंल' देरहानाय नङा, बेवहाय मित्र जथानो देरहादों होननानै आं ओनसोलनि मा खामानि बेखौ पर्यायक्रमे गासिबो प्रसेसफ्रा जोबनायनि उनाव पर्यायक्रमे मा मावनाय जागोन बेखौ लकेलि रायज्लायनानै थि खालामनाय जागोन।